खुलुमबाय आंनि मुङा खनजबो गिबि गिबियावनो आंनि आंगोनिबो आंगो आदै मादै आदा आरो लोगोसे फंबाय बिनानाव गासैबो आंनि खनजबो चेनेलावहाय गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो आं नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो। आं दिनैहाय दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइखौ आंनो सुजुदों आरो दाहाय आंनो आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय खन्थाइ। बे खन्थाइ मुंनि खन्थाइखौनो आंनि गोसोजों लानानै लिरदों आङो। बे खन्थाइयाहाय जादों ना जायाखै आं मिथिस'नो हालिया, नोंथांमोना जों मिथिसिगौ। आरो आंनि खन्थाइखौ खोनासंनानैहाय माबा मोनसे गुमुर मोनोब्ला कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। नोंथांमोना आंनि खन्थाइ आवरायनायखौ खोनासंगोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोना गावनि बेसेन गोसा समखौ दसेब्लाबो होथ'नानै आंनि खन्थाइ आवरायनायखौ खोनासंगोन होनना आं आसा खालामो। गोबाव खालामालासिनो खन्थाइखौ आवरायलांदिनि आङो। नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। खन्थाइ। गोसो दङमोन आंहाबो आंनि जिउनि दोंसे खन्थाइ सुजुनो। नाथाय बबेनिफ्राय जागायजेननो, बबेनिफ्राय लिरजेननो आंनि गोरबो सिंनि राव। फोरमायस' हाया, बुंस' हाया आंनि जिउनि बाथ्रा। रावबो बुजिनाय नङा नामा, रावबो बुजिनाय नङा नामा आंनि जिउ जारिमिन। एखनब्ला गोसो जायो, एखनब्ला सोमखे जायो। हानाय नङा नामा आं आंनि जिउनि दोंसे खन्थाइ सुजुनो। हानाय नङा नामा आं आंनि जिउनि दोंसे खन्थाइ सुजुनो। गोजोन्थों। आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियानो लोगोफोर। माबायदि मोनदों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। आरो आंनि खन्थाइ आवरायनायखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो खनजबर इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै गालां आरो नटिफिकेसनखौ दाबायनानै गालां, जाहाथे आं खन्थाइ आवरायोब्ला नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो। नोंथांमोना आंनो बोर साबस्रि हरनांगोन, सापर्ट खालामनांगोन, अब्लासो आं खन्थाइ आवरायनो थुलुंगा मोनगोन। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय। आं दासान्दि खन्थाइ आवरायनायाव गोदानखौनो बुंजायो। आं आगोलाव एसेबां प्रेक्टिस गैखायामोन। आं दासो आवरायनो आखायाव दासान्दिसो आवरायनो लादों खन्थाइ आवरायनाय आयदायाव। बेनिखायनो आंनि खन्थाइ आवरायनायाव गोरोन्थि जायोब्ला, जालांफ्लांदोंब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होनांगोन। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम, जाहाथे आंबो जौगानो हायो। आंहा बुंनो एसेबां गोहोबो गैया, आंहा एसेबां बुंनो रावबो गैया। जेबोला केमेरायाव नायो अबोला रावानो ओंखारबोआ खुगानिफ्राय। दिनैहाय आं आंनि भिडिअखौ खन्थाइ आवरायनाय आयदाखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। थेंक इउ लोगोफोर।